हेलौ लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि डिजि क्रिएशन इउटुब चेनेलाव बरायबाय दिनै आं नोंथांमोननो ओरैबायदि खोन्थानो सानदों दे आंबो दासो सिखारदों बावाखै गुबुन गुबुन आसामनि गुबुन गुबुन जायगायाव गासैबो दैबाना जाखांजोब्बायमोन नाथाय नै दायो बावैसो जोंना क'क्राझार टाउनाव ओरैबायदि माने दैबाना जाना फैबाय माने लामायानो थाबायजाला फुरा लामायानो दा बुंजोब्बाय आरो दैजों मानोना दाख्लैनिफ्राय एसे एसे अखा हादोंमोन ओमफ्राय ओरैनो एसे एनैल' दै दङमोन नाथाय दिनै हराव दा थांनाय हराव ओरैबायदि अखा हानानै फुरा बाना जाजोब्बाय आरो लोमजोब्बाय बांसिनानो लोमबाय होनजायो क'क्राझाराव गासैबो लामाफ्रा ओरै इउएन एकाडेमि बे कलेज खाथिजों स्कुल खाथिजों साफा लोमजोब्बाय नोंथांमोना क'क्राझाराव फैबा नुगोन मथा मथि दा अयथासार अखा हाफिनबाय आरोना बानाया आरो जाफिनबावगोन नामा बिदि सन्देह जाफिनबाय आरो जोङो क'क्राझारावल' जायालासिनो जेनेबा गुबुन गुबुन जायगायावबो जाबावगोन नामा बिदि सन्देह थाबाय नोंथांमोना नुगोन र' दसेनि उनाव आं देखायगासिनो क'क्राझार टाउननि लामाया माबायदि जादों बेबायदि अखा हाबाय थायोबाथ' आरो जाबावगोन बोथोरखौ नायोब्लाथ' फुरा अखा हाबावगोन बायदि नुयो नोंथांमोना नुनो मोनगोन र' बेकग्राउन्ड केमेरानि बोथोरा माबायदि दा फुरा जोमै आरो जोमै दाबो अखाया नागाराखै मैयानिफ्राय हागासिनो कन्टिनिउ अयथासार जुब जुब हादों आरो नायलां नोंथांमोन नै जोमैया जेरैबो खोमसि अयथासार खोमसि आरो नै जेरैबो नायजानो नोंथांमोन दै बानाया माबायदि जादों नायजानो आं देखायसिगोन